हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो बावैसो रिलिज जाना थांनाय गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थानाय एबा नेनानै थानाय हमथा हाला अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ मैया बेबी एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट इउटुब चेनेला रिलिज खालामबाय लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना हमथा हाला अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंमोन एबा नेनानै दंमोन। स' नोंथांमोना दायो बेबी एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो जाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायनानै माबायदि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर बेनिनो अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्ट बक्सआवबो पिनाव होना दोनगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हागोन। आरो लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि भिडिअनिफ्राय मिथिनाय नायदों नोंथांमोना हेशटेगावहाय एबाउट बड' सेलिब्रिटिस कमेन्ट्स खालामना गारबोबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर खनसाय ब्रह्म आरो काश्मीर ब्रह्म बिथांमोननि रोजाबनायाव फैनो गोनां गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 4आव फैनो थांगासिनो जोंहा बिंगियारि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बिंगियारि प्रडाक्शन इउटुब चेनेला गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 4खौ रिलिज खालामगोन मार्चनि 25आव। स' लोगोफोर नोंथांमोना सोर गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 4खौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेना थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 4आव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिमां सैनारि बिथांजों लोगोसे फुजा मोसाहारि बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो हमथा हाला अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायाखै नोंथांमोना बेबी एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर आरो लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो होना दोनगोन नोंथांमोना बेयावबो थांनानै नायनो हागोन। आरो गोसो दंब्ला बुंना लाखा पार्ट 4खौबो नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।